नोंसोर गामिनि जाहैबाय एकदम मेरगम खोमसियाव नालाय मारैबा मेरगम नुदों मानसिफोरखौ मारो लाइट सोनानै दासो मोजां नुदों दा Apa zagra? Apa zagra? Aku sini ready जागासिनो दस्रा थादों बेखौ लगायबाय थानानै आदै बैखौ आराम खालामदो लगायनायनिखौ नामा जाया होमबा हौवा गोदान नै एकदम दहाय देलायनो हाबफैरोङाखै दासो हाबफैदों एसिस्टेन्ट नैबे बिथां गामिनि लोगो बे आदायाबो हाबा नायफैदों हाबा जानो फैदों मा नामलाय मा नामलाय निहान ब्रह्म बरिया आयौ माबाजोंसो आराम दंफैयोमोन मा सोंदोंब्रा मा सोंदों नाम सोंदोंलै नाम बबेयाव बेयाव गोदान दंखायो मोनसे जाबाय दे ये माबा दे है ओरैबायदि खालामसै आवथिखौ खामानिखौ फोजोबनानै उनावहाय माबा खामानिखौ सातथा बियालिसनिफ्राय एसे गिदिंबाय जानायनि खालामनांसिगोन सातथा बियालिसनिफ्राय नयथा खोमोन
गोदाना अननानै सिगां जाखो Endo jarlaya. हौवा गोदाना अननानै सिगां जानायलाय Sinai do. Yang ada kalian apa?